दिनै मोनसे गोथार सान दिनैनि सानाव सर्वपल्ली राधाकृष्णआ जोनोम मोनदोंमोन आरो बिथांखौ भारतनि सासे शिक्षाविद आरो बिथाङा नैथि राष्ट्रपतिमोन बिथांनि जोनोम सानखौ जों फालिदों आरो बेखौ फालिनायनि गुबै गोनांथियानो जाहैबाय फोरोंगिरिफ्रा जोंनि समाजाव सुबुं धोन जौगानायनि थाखाय खामानि मावो आरो बिथांमोन नङाब्ला दिनैनि जि जों सोदोमस्रि मोननो हादों बेखौ मोननाय नङामोन दा ओंखायनो बे सानाव अन्तत सानसेनि थाखाय जोङो फोरोंगिरिफोरखौ एसे अननांगौ मान होनांगौ आरो बिथांमोननि खामानि मावनायनि सायाव जों एसे जोंनि जि रेसपेक्ट बे रेसपेक्टखौ जोङो होनांगौ दा बेखौ आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो दिनै जोङो UPPL दोलो हिसाबै आरो आं बारग' एबसुनि आफादगिरि बा एबसुनि बिबानगिरि हिसाबै थांनाय गोलाव समाव नुबोदों कि भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामबोदों बिथांमोना खुनु सेलारि मोना बेथन मोना नाथाय सानफ्रोमबो फरायसाफोरखौ फोरोङै दिनै बिथांमोना सुबुं धोन खालामबोदों सरकारनियाव गोबां गाबख'बाय बिख'बाय सोमावसारबाय दासिमबो भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै दा ओंखायनो दिनै जोङो बे गोथार सानखौ भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरजों जोङो बेयाव फालिदों आरो बिथांमोननि जेंनाया जाहाथे थाबैनो जोबो बिनि थाखाय जों अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोङो दिनै सावरायदों कि जेरैखि जाया जोंनि जिखिनि भेन्सार स्कुल दङ बेखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेखौ आसाम सरकार भारत सरकारनि खाथियाव जोङो नारसिनगोन आरो जोंनि जिखिनि बर' बिजोंनि भेन्सार फरायसालि असमिया मिडियामनि भेन्सार फरायसालि गुबुन मिडियामनि भेन्सार फरायसालि BTR गोरोबथायाव जिहेतु मोनसे लिरनाय दंखायो दफा बे हिसाबैनो थाबैनो बियो इमप्लिमेन्ट जानांगौ आरो गासैबो भेन्सार स्कुला कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बिनि थाखायनो जोङो दिनै सावरायदों आरो बे गोथार सानाव आङो गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आसामनि भारतनि माने दुनियानि जिखिनि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ दिनै बे गोथार सानाव बावहरो डक्टरेटनि दाबिया गोबाव बोसोर जाबाय प्राय 30-40 बोसोर जाबाय बियो जायाखैमोन दिनै आसाम सरकारा बेखौ बेखेवनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जायैखायनो दासिमबो BTR गोरोबथायावबो बेखौ मोनसे दफा हिसाबै लाबोनो गोनां जादों मानोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनांगौबा डाइरेक्टरेटआ जोबोद गोनांथार आसामनि जि डाइरेक्टरेट दङ बियो जोंनि बिजोंनि जेंनाफोरखौ गोसो होआ नायख्लेङो बिमा बाथुलनि नोजोरजों नायो बिनिखायनो गुबुन मोनसे डाइरेक्टरेट मोनथारनांगौआ गोनांथारमोन आरो दिनै डाइरेक्टरेटआ जाबाय बियो लासैनो फुल फ्लेजेड महर मोनगोन गोख्रों महर मोनगोन जों बयबो नोजोर होबाय थानांगोन बेखौ जोङो गोनो गोथो एबा जोङो गुबुन लामाजों नायनो नाङा गुबुन नोजोरजों नायनो नाङा एसेबां गोबाव मोनबोबाय गेजेराव होआखैमोन दा होबाय आरो दिनै अफिसियेलि चिफ मिनिस्टारानो इन'ग्रेट खालामनायनि उनाव बिथांमोनाबो बाध्य जासिगोन बेखौ मोगथाङाव मावनांगौ आङो दिनै जोंनि जिबान आसामाव स्कुल्सफोर दङ दिनै काउन्सिल एरियाखौ बाद होनानै बे स्कुल्सफ्रा जाहाथे डाइरेक्टरजों जगाजग खालामो आरो जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना लानो थाखाय नाजायो आरो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय बयबो दावगाबोयो आरो बयबो बर' बिजोङाव फरायनो थाखाय जोंनि मानसिफोरखौ आं खावलायनानै आंनि बिनि सायाव बुंनायखौ फोजोबबाय मट' कमतापुर जि काउन्सिल जाबाय बेजों लोगोसे बिनि सिगाङावनो बर' कसारि काउन्सिला जानांगौमोन नाथाय माखासे राजनिति बेले बेजेनि थाखाय जायाखै बियो दुखुनांथाव बे साननैसोआ फेसबुक टुइटार बायदिसिना नुबाय थादों UBPनि आफादगिरि मानगोनां बिथां मिनेश्वरनि स्टेटमेन्टबो आङो नुदों बियो जोबोद दुखुनांथाव जादों दा जोंहा जिहेतु जायाखिसै बेखौ जेरैखि जाया जोंनि गुबुन जिल्लायाव थांनानै थानाय बर' फिसाफोरनि राजखान्थि समाजखान्थि गासैबो राव थुनलाइ हारिमु जौगानाय गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो थाबैनो बर' कसारि काउन्सिलखौ दाफुंनो थाखाय खौसेयै खामानि मावनांगोन बेवहाय जोंहा गोसो बायनो नाङा बेखौ जोङो नार्भास जानो नाङा आरो बेबो BTR गोरोबथानि जिहेतु मोनसे दफा बियो थाबैनो बेखौ सुफुंनांगोन बिनि थाखाय जों खौसेयैनो जि मावनांगौ मावगोन बेवहाय खुनु जाहाथे रावबो गोसो बाया जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि नांगौ बायदि खामानि मावैयै बर' कसारि काउन्सिला थालांबाय जोंहा 3 मन्त्रि दङमोन बिथांमोना बर' कसारि काउन्सिलखौ खालामनो हायाखिसै ओंखायनो नैबे इलेक्सनाव बिथांमोनखौ गासैखौबो फेजेनजोबनांगौ मोजां सरकार लाबोनांगौ आरो जोंनि हारिनि खामानि मावनांगौ हिसाबै रिप्रेजेन्ट खालामगोन आरो डाइरेक्टलि बेबायदि स्कपखौ जोङो मोनाखै बिनि थाखाय जोङो बिबाय थादोंमोन मोनसे क्लजबो बिदोंमोन जोङो नाथाय बिथांमोना काउन्सिलजों स्टेटजों कन्ट्राडिक्ट जागोन होननानै बेखौ होआखै नाथाय नैबे BTRआ जेब्ला इमप्लिमेन्ट जाजोबगोन अब्ला जोङो बेखौ स्पेसियेलि जोङो जायगा मोननो थाखाय जों दाबो गाराखै जों नाजाबाय थादों जोङो डाइरेक्ट जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनो हायो बेनि थाखाय बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ नारसिबाय थादों नाथाय जोंनि जिल्लाफ्राव जोंनि ओनसोलाव जेरैबायदि स्पर्ट्सआ अर्गेनाइज माने ट्रेनिं जानांगौ माबा जानांगौ बेफोरखौ नांगौ बायदि खालामनो हायाखै ओंखायनो बेवहाय एसे अर्गेनाइज खालामबावनांगोन आरो जोंनि जिखिनि केपासिटि गोनां पटेनशियेल गोनां जोंनि स्पर्ट्सनि एक्टिभिस्टफोर स्पर्ट्सनि जोंनि माबाफोरखौ जोंहा
जायफ्रा स्पर्ट्सआव दङ दिनै जोंनि इयुथ्सफोर बिसोरखौ जोङो प्रमोट खालामनो थाखाय सापर्ट खालामनो थाखाय खामानि मावगोन।